हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय आंनि इउटिउब चेनेलाव गोदान भिडिअजों लोगोसे भिडिअआ गोदानबाबो बियो सिगाङाव खेबखानायसो दे सिगाङाव खेबनायसो लोगोफोर ओमफ्राय आं बेखौ दिनैसो आपल'ड होनाय जादों आरोखि नै दिनैसो आपल'ड होगोन आरोखि दिनैसो एडिटिं बानायदों वाक सुबाय कोरिया आसे आमी Record koro dango hotan ore, kota kota dango hotan usi. वाक सुबाय करा हम हिंदी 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 इधर डालो चेक बानी ये कौन था सान जानो ये चेक के बाइने जहाँ ओमा बिदर को चेक ना साउगन से ना सेक्सी सेक्सी ओए तुम्हार गाँव यार आरो बास बारी बेले कोई ना कटा कटा बोरोलोक बोलोक ओए बिनी एक सेम मेरे सेम होय बेले कोई अल्प लो बेले कोई This is Asik Kids. Karo YouTuber. Surgila bele koy na hoy. No re. Hoy to. Hey, olok le. Surgila bele mane. Good idea, good idea. Boro bhai. Ye football champion. Kung kanang mo do anak ko din. Oh. Pias. Tumere kira kai. Amir blue banai kai. Ye jara ye Asik Kids. थांगासिनो दं जोंना नैबे गार' इउटुबार गेमार आसिक किड्स आं टेग खालामनानै दोनगोन नोंथांमोना नायनानै सोरबाफोर गेमनि इन्टारेस्ट दंबा नायनो हागोन जों थारमाने अमा बेदर सावजानो फैदों नालाय दा थालिर बिलाइयाव दोननानै दा मिक्स खालामनांगोन नालाय जासिगोन दे हनो चलो चलो दे फोन कैमरा कथा जुदि एते फोटो दुजन करो आंना मांकी टफिसो चलो चलो गेरेम सिनी फ्रेंड गेरेम सिनी ओइ नोंनि फ्रेंड्स ना आंनि चेनेलखौ सब्सक्राइब खालामनांगोन पुरा चैनल को सब्सक्राइब करो मेरे फैमिली से बोरो दी बोरो ना हमारा सब्सक्राइबर बोरो गारो आगोन दा गारो आगोन निखा आंनि फेमिलिनि सावरांनो कुति सब्सक्राइब खालामो नसों या बिनि चैनल को सब्सक्राइब खालामना ने बेदे मेमों जा आजकल जे बेदे गपन तंग सा बोरो रंगा देबा हमर पेरो बिया बिनि चैनल को सब्सक्राइब खाइमों लाइक खाइमों रिप्रेस करना शेयर नंनि बिनुंखौ दे माबा हैशटैग को निमले सेट कर कमेंट का जुदि कमेंट काट बने माबा निमों हैशटैग आचिकिट्स निमों नाही होय ini dia anga hajknu love from achikids nimun anga hajknu ini dia nangni familiuni yang karo anga ton chan changare boro be boro ha ini be en su ke barang ya sakoni mosa last to aru tu lama banai नै सावगासिनो अ सेक ना सेक होग्राया नै जोंना ओमफ्राय सासे मबाइल बेस्थ'सिबाव नैबे आथिख किड्स दे आं बिनि चेनेलखौ टेग खालामगोन नायबानो जाबाय 76k plus ना 76k plus 77 plus dong बिनाव सब्सक्राइबार 77k plus अच्छा दे गलतीसे मिस्टेक नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ जों दायो जानायखौ देखायनोसै ना बेखौ मा खालामनो एसे खाथियाव जुम खालामनानै देखायहरनां वा फ्रेश नुखायो आरोना नोंथांमोना मोजां मोनदोंबा भिडिअखौ एसे अनलाइनै लाइक शेयार साबस्क्राइब खालामना होदो आरो चेनेलखौ ना बर'जों बर' होननानै आंबो मोजां एसे भिडिअ लाबोनो नाजागोन आरोना ini yang niki bikasin dong. Neng. Apa deh? Kawa. Mana kau nih? Sukro mana? Kawa. Gagam ko jangdeng logo frek. Tomare sanche topi ko kan nagasin dong. Monkey topi. Baba ni bayi neman. 150 taka ni sigara bazar udah kali hai. Syukur barau. जों दा दिब्लाय बिलाव दं आरो जोंना गामियानो माने दिब्लायावसोखा नालाय गोगोम पिकनिक जाग्राफोर दं ओमफ्राय जों मोनसे फिसा खना जायगायाव जोंहाथ' लकेल मानसि नालाय नुबाय थायो ओंखायनो नैबे फिसा साइडआव नैबे जायगायावसो दंफैयो जों बिथिं गारि गैया बै गेजेरावसो गारि बारि एकदमबारे पिकनिक जाग्राफोर गोगोम दङ सेंग्रा सिख्लाफोरबो दङ ओमफ्राय बैयो बेटारि गारिया आंनि जाहैबाय जों फैयो बाइकबो गैया जोंना
दे होमबा नायलांबाय दा लोगोफ्रा भिडिअखौ जोंना हागासिनो मोनबाय नालाय दा संख्रि बानलु ओमफ्राय जालखाखौ सुना नङामोन जालेखा मानो जालेखा होनदों मिथिगौ नोङो बे गार'नियाव बे बानलुखौ जालेखा होनो ओमफ्राय नैखौ सामब्रामखौ नारसिन होनो आरो सोरबा सोरबा गार' सोलोंनो गोसोबा आंनाव फैबानो जाबाय आरो ना बिराद मोजां फोरोंहरगोन आं ओइ बुस्थुखौसो नुफ्लांबाय अरजाया बेखौ एसे बाहायनांगौ सम सम जौ नङा दे बे दै बथलसो खम दामि मानसि गोजा जाहैबाय नैबे फिसाल' साब्रै मानसिसिम फाग्ला फाग्ला नामा खम गोरिब नाराय जराय खांलायनानै लाबोनाय जाहैबाय बेनो थोगोन जोंना थोयो जों बारा लोंखाया दे नै लगायबाय लोगोफोर ओमफ्राय जों जानोसै दिनै भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय थ' भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार खालामना मा जाखुन नांनो जोंना सोरबा गार' सोलोंनो गोसोबा फै आंनाव कमेन्टफ्राव हर थ' दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोबबाय